थेवबो आं बे मोनसे बाथ्राखौ दाबो बुजिनानै मोनाखै लखन नोंनि मुङालाय बोरै जन जाखो आंबो बे खोथाखौनो बुजियाखै नोंखौ मानो बिसोर लखन बुंबाय दं ओइ दिनैनो फेस्ला जानांगौ दानो फेस्ला जानांगौ बुं मा खालामनो औ दिनै खोन्थानांगोनानो नोङो बेफोर जारिमिनखौ खोन्थाजायालै बेफोर जारिमिनखौ खोन्थानांगौबा सोरांलांगोन ओंखामबो संनो सोलाबनाय नङा ओंख्रिबो संनो सोलाबनाय नङा ओइ सना थांसै ओइ र' जना सोर लक्ष्मणा सोर नोंथ' आंनो खोन्थायाखैना दिनै खोन्थानांगोनानो आरो नोंनि मुंखौथ' राजु होननानैसो खोनादोंमोन नोंसोर खोनासंनो लुबैमारदोंथ' खोनासं गुवाहाटीनि हुरुहुजाय स्टेडियामाव ISL खेला जादोंमोन नों बेखौ नायदोंमोन आं टिभियाव नायदोंमोन टिभियावबो नायाखै खोनासं टिभियावबो आं नायाखैमोन बे बाथ्राखौ संगिनाया मिथिगौ सोर संगिना बै फिल्मनि एक्ट्रिसा एक्ट्रिसनि नामाल' संगिना थायो नामा बे गजेन बिनानाव संगिना सोर गजेन आरोलाय खर'आ जाथारला आंना खर'आ जाथारला फाग्ला बायदि मोनलायलांबाय फाग्ला बायदि मोनथारबाय आं आइ गुरु बेफोरखौ आं मा खोनादों मा खालामबावनो गुरु मा खालामबावनो बेयावलाय बोरै जिसुनि फटक फैखो बेयाव मानो जिसुनि पिकचार बियो आं ख्रिस्टान नालाय बे आंनि न'आव जिसु थायाबा माया थानो बोरो जोंनि गुरुनि पिकचारालाय साला सुवार साननैसो सिगां हिन्दुमोन दालाय बोरै ख्रिस्टान जाखोलै साला सुवार आंनि गुरुआ बोरो गुरुआ आंनि गुरुआ मा गुरु आजिखालिनि धोरोमालाय मा सोलाय सोल' दिनै ख्रिस्टानबा गाबोन मुस्लिमबा समनिया सिख बोरो जोंनि गुरुआ जोंनो गुरुखौ नांगौ गुरु गैया मा गुरु बेलाय बेनो आंनिया गुरुआ बेखौनो गुरु होनना साननानै ला आरो मा गुरुआ सोर नोंसोरनो थाफानानै खर'आसो फाग्लि बायदि जाजोब्बाय गुरु मा जाखो गुरु बहा थांखो गुरु